लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोननाय थागोन। हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दं हेल', बेयो मोनसे सफ्टवेयर। बेयो दायो ओरैबायदि आर्निं होगासिनो दं। जाय बिथांमोना बेखौ इउज खालामदों बिथांमोना मिथिखाबाय आरो जाय बिथांमोना बे एप्सनि सोमोन्दै जेबो मिथिया अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, मानोना बे एप्सआ दिनै गोबां आर्निं होगासिनो दं, माने फैसा होगासिनो दं। जाय बिथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंथांनि बा गावबा गावनि फ्रेन्डनो वाट्सएप, फेसबुक बा जायखिजाया शेयार खालामनानै नोंथांनि लिंकजों जाय डाउनलड खालामगोन बा नोंथांनि फ्रेन्डआ डाउनलड खालामोब्ला नोंबो मोनगोन आरो फ्रेन्डआबो मोनगोन। स' भिडिअखौ गोबाव खालामालासिनो थ'दो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड खालामनो थाखाय आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव एप्सनि लिंक होनाय दं। बे लिंकआव क्लिक खालामनानै नैबेहाय इनस्टल एन्ड रिडिं बेवहाय क्लिक खालामनानै एप्सखौ डाउनलड खालामबानो जाबाय।